आथिखाल जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय कटबझारा ओनसोल बे ओनसोलाव जे एपिडिसिएल आरो आदानि कम्पानिनि मोनसे टार्मेल पावार प्रजेक्ट बे गायसननो नागिरदों आरो बे गायसननो नागिरनायखौ लानानै जे बै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा जे हा-हुनि मोन्थायखौ लानानै बारि बागाननि मोन्थायखौ लानानै थानाय न' बारिखौ लानानै जे मोनसे सोमावसारनाय थासारि सोलिगासिनो दं। बे सोमावसारनाय थासारि सोलिबाय थानायखौ नोजोर होनानै आथिखाल माखासे राजनितिनि खाबुफुलान सुबुंफोरा बै जायगायाव थांनानै जे सोमावसारनायखौ बिथा खालामनानै जे सोमावसारनायनि गेजेरजों थाफानानै बिथांमोना जे बै ओनसोलनि जे रायजो राजाफोरखौहाय लानानै जे आथिखाल दुलाराय बर' फरायसा आफादखौ बखिनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारखौहाय दालालि बुंनाय आरो आथिखाल जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरिफोरनि सायावहाय आक्रमन खालामनो थिननाय बैफोर थासारिखौहाय जों दिनैहाय ससियेल मिडिया बा गुबुन गुबुन निउस पर्टेलनि गेजेरजों नुगासिनो दं। बेनिखायनो जों दिनैहाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे जे खुद्रिसारनाय मोनसे हुमखिनाय मोनसे हाबाफारि लानो गोनां जादों। दिनै जों बाहाय मालती रानी नार्जारी आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोननि मुसुखाखौ सावनानै जे बिथांमोना बै दिनखालि जे मालती रानी थांनाय 12 जुन 2025 अक्ट'खालि जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि जे दिपेन बर' सारखौहाय जे माने दालालि बुंनाय, मुं सुनाय आरो दिपेन बर'नि खुगायाव बड'फानि मुंखौ लानो समाया मुगै सुगै होननाय बैफोर बाथ्राया बेसेबां गनायजाथाव। जों दिनै बेनि थाखाय जोङो दुखु मोनदों, धिक्कार नांदों। जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै मोनसे माहारि आफादनि बिबानखौ लानानैहाय जे बर' माहारिनि जौगानाय दावगानाय बाथ्राखौ लानानै बिथां खामानि मावगासिनो दं। बे समावबो जे मालती रानी ब्रह्म बायदिया दिपेन बर' मानगोनां बिथांखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया थारैनो जोंनि थाखाय सहायथाव जायाखै आरो जों बेखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफा बिबानगिरि जानानै जों बेखौ माब्लाबाबो सहायनो हाया। जों दिनै मालती रानीखौहाय सासे बर' माहारिनि आइजो दैदेनगिरि, बिमा माहारिनि दैदेनगिरि होननानै जों बिथांखौ मान होयो, सनमान होयो। नाथाय सासे आइजो माहारि एबा बिमा माहारिनि खुगायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जों माब्लाबाबो सहायनो हाया। बिनि थाखाय जों दिनै बिथांखौहाय दुखु मोनदों, बिथांनि सायाव खुद्रिसारनाय हाबाफारि लादों आरो बिथांखौ जों जेब्लाबो निन्दा खालामो आरो बिथांनि सायाव जों जेब्लायबो जों कन्डेम खालामो। आरो बै दिनखालिनो जे 12 जुन 2025 अक्ट'खालिनो जे प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो बे जायगायाव थांनानै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'नि सायाव जे बाथ्राखौ बुंबाय, दालालि बुंबाय आरो बै ओनसोलावहाय कटबझारा ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर थाङोबा हमनानै दोन, खानानै दोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जे बिथांखौ जों माब्लाबाबो सहायनो हायाखै। जों मिथिगौ दिनैनि समाव प्रहलाद ब्रह्मआ सोर। दिनै बिथाङा दिपेन बर' मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादगिरिखौहाय बिसोर दालालि होनदों। नाथाय दिनै जों साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा बिबानगिरि जानानै जों मिथियो प्रहलाद ब्रह्मआ सोर। बिथाङा सासे जुवा फायखारि, सासे जुवानि बेफारि खालामग्रा मानसि, बे सासे जुवानि फालांगिरि खालामग्रा मानसि। बेयो जुवानि मोनसे फालांगिरि खालामो। बै समाव जेब्ला क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गाहाय नेहाथारि बिबानाव दंमोन, बिथाङा बै समावहाय जे ओनसोलाव आथिखाल जुवा मेला जाबाय थानाय समावहाय मेला जानायनि जे जुवा खेला होग्रा बिथांमोननिफ्राय रां लाखोमानानै हमजानानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजानो गोनां जादोंमोन। आरो बिनि उनावहाय बिथाङा मोनसे BPF मुंनि राजखान्थि हान्जायाव हाबनानै बिथाङा आरो बै समावबो जे आथिखाल भारत हादरनि जे प्राइम मिनिस्टार अनारेबल नरेन्द्र मदि मानगोनां बिथांखौहाय जे हिज्राजों रुजुनाय आरो हिज्रा माहारिखौहाय माने सनमान गैयै खालामनाय,
बे बाथ्राखौ लानानै बै समावबो माने BPF मोनसे राजखान्थि हान्जानिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजाबावनो गोनां जादोंमोन। जों मिथिगौ बिथाङा डाबल एक्सपेल खालामजानाय सासे व्यक्ति एबा सासे सुबुं। बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो एक्सपेल खालामजादोंमोन आरो BPF राजखान्थि हान्जानिफ्रायबो बिथाङा एक्सपेल खालामजादोंमोन। दा दिनै जोङो बर' माहारिनि गेजेराव प्रहलाद ब्रह्म बायदि बिथांखौहाय एबा सासे बे व्यक्तिखौहाय सासे डाबल एक्सपेल मुङैसो जों रायजो राजाफ्रा मिथिगौ। जे दिनखालि बिथाङा बैफोर बाथ्राखौ बुंदोंमोन बिथांनि बाथ्रानिफ्राय जों बाथ्राखौ मोनदांनो हायो जे बिथाङा सासे गोजोनखौ लुबैयै मानसि, गोजोननि थासारिनि सासे बेरेखा मानसि, गोजोनखौ माब्लाबाबो बिथाङा लुबैया। बिथांनि बे बाथ्रा बुंनायनिफ्राय जों मिथिनो मोनदों। मानोना बै जायगानि ओनसोलनि पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनैहाय गावसोरनि हा-हुनि मोन्थायखौ लानानै गावसोरनि न' बां बारि बागानखौ लानानै जे आथिखाल माने सरकारनि हेंथायै सोमावसारदों, खुंथायनि हेंथायै बिथांमोना सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिखौ लानाय समावदि बिथाङा बे जायगायाव थांनानै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जे बायदि बायदि आरजाथावि बाथ्रा बुंनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर थाङोबा बेखौ हमनानै खानानै दोननांगौ, बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि मोन्थायखौ बिथांनो सोर होदों? दिनैनि दिनाव बिथांनो सोर होदों? जों सन्देह जादों बिथांखौहाय, बिथांनि सायाव जों सन्देह खालामनो गोनां जादों। आरो जों बिथांनिफ्राय जों बुजिनानै लानो हायो बिथाङा सासे गोजोनखौ लुबैयै सासे व्यक्ति। आरो जों दिनैहाय बै ओनसोलनि जे पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुंथायनि हेंथायैसो सोमावसारदों, सरकारनि हेंथायैसो सोमावसारदों। बिथांमोना सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै सोमावसाराखै, सोरबा माहारि आफादफोरनि हेंथायै सोमावसाराखै। जायखौ लानानै दिनै प्रहलाद बायदि व्यक्तिया दुलाराय बर' फरायसाफोर गाज्रि रावै मुं सुदों। बेनि थाखाय जों हुसियार खालामो, जोङो खावलायनो लुगैयो बै ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौहाय दिनै जेबायदि मानसिया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जे एन्टि ससियेल माखासे खामानिफोरखौ मावफुंनायनि थाखाय एक्सपेल खालामजादों आरो आरजाथावि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय मोनसे राजखान्थि हान्जानिफ्रायबो जुदि बिथाङा एरख' जादों, अब्ला बिथांनिफ्राय जों माबा मोनसे मोजां एक्सपेक्ट खालामनो हायो नामा? दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन साननांगोन प्रहलाद बायदि मानसिया बै थांनायाव गोदै गोदै बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथांमोना एसे साबधान जानांगोन। आं दिनै खावलायनो लुबैदों। दा बेनि थाखाय जों दिनै जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा बैफोर जे थासारि, बैफोर थासारिखौ साननानै जे बिथांमोननि मालती रानि नार्जारि आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोननि जे बाथ्रा बुंनाय, बे बाथ्रा बुंनायखौ लानानै जों दिनै जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि मुसुखा सावनाय, बिथांमोननि सायाव खुद्रि सारनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों। आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ जों खावलायनो लुगैदों नेक्स्ट टाइम जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफाद मोनसे गोथार माहारि आफादनि सायाव बाथ्रा बुङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरनि सायाव जाहाथे आरजाथावि बाथ्रा बुङा, बेनि थाखाय जों बिथांमोनखौ हुमखि होदों। दिनैनि साननि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो जोबथा खावलायदों। आरो नेक्स्ट टाइम जुदि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरनि सायाव जुदि बेबायदि आरजा बाथ्रा जुदि राव बाहायबावोब्ला बेनि जुदि आयेननि राहा, बे आयेननि राहाखौ जों लानो गोनां जागोन आरो बिनि दायनिगिरिया बिथांमोनानो जागोन।